सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। थांना मानो मा जाखो नोङो बिदि सुटियानो जायगा दङ सुटिया माने सुटिया माने फुटिया बिदि फुटिया बिदि सिटानि थावनि दङ सिटानि फुटनि फुट मिथिबाय दिनैसिम बिदि रावबो सासे मानसि थांफेराखै 1918 मायथाइनिफ्रायनो बेयाव रावबो थाङाखै जाय थाङो बिनि जिउआनो गोमागोन मिथिबाय माबि मानो सिभिलाइजेसन खालायसोला आं इमरान हासमिनि बिनानावखौनो एदावदोंमोन हा सिभिलाइजेसन बिनावनो गैया बिखौ जोङो बेखौनो एरबाय सालाङो मोनानि थाखाय 4-5 थाखानि न'रुमफोराव लाखालायबायमोन मानो गाबदों गाबना इमरान हासमिनि बिफंनिया डेन्जार गोदो Hei, Bima, mau nyalin lu ya, mau dia nih, lu kini mau, alah. Kebat, nama anda betul nak kena kuat. Alah. Tahu bici tahu. साबधान गथ'फोर साबधान बबेनिफ्राय फैदों नोंसोर बे जायगायाव मा अमा खिलांनो फैदों बे सानिलिवानि बारियाव नोंसोर मा खालामनो फैदों दिनैसिम सानिलिवानि आत्माया बे जायगायाव गिदिंगासिनो दं गोख्रै ओंखारलां नोंसोर बेनिफ्राय गोख्रै ओंखारलां 1927 मायथाइनिफ्रायनो बे जायगायाव सानिलिवानि आत्माया सासे सेंग्रा मानसिनि थै नागिरगासिनो दं नोंसोर बायदि bici bobo tangga lagi ngelak. Nih bici tangga, nih mana? Bici tangga sen, bukan macam nih dia. Bang. Oh no!
बुंनाय सानै लेवानि न'आ बेनो नामा? नोंनाथ' नंगौ होनब्ला एसेबांथ' गिथावना नङा ना सनाफोर मोनगोन खोमालै थौ नायनोसै थौ नायगिरनो थौ सना बर' नायग्रोसै नों थांदोलाय नों थांदो Johnny Sins Umaki Baba ki jai. Johnny Sins Umaki Baba ki jai. Jai. What? Baba, ani sebenarnya apa? Suruh dia bersinta dah kalam. Sinta dah kalam, angni Umaki Baba ya Biku hasulan ani mudah kalam na haga. Balong gereng lagi lah. Ikut. What? Listen saya. Sada man jibile. What? Kita bila. Hablang itu punya orang dia. Ngalin mah. Ini sih Umaki Baba ya sih. Udah, triple X baba. जोबोद मोजां गथ'फोर नोंसोरो थार मानसिनाव फैदों Umaki Babaniयाव नोंसोर जोबोद मोजां जायगायावनो फैदों गथ'फोर बियो जाबाय बाबानि स्रायबो बाबा ट्रिपल एक्स बाबा Mia Khalifa Mia Khalifa Johnny Sins Umaki Baba ki jai ho नोंसोर मानो बुङाखै माफोर Oh shit Johnny Sins Umaki Baba ki jai Johnny Sins Umaki Baba ki jai Ini mua Ani Leo Nini mua Sani kele Nungguran aku Nunggu mia sangnya gezakan naimun Nungguran wa Nah itu orang sangnya Kistuti goblong kasu Uri baba Ah, sangnya geze ya dia. Malu kesira baba bi. Atus ketinggiannya kan saya Oh no Umaki Baba kan sudah honde bisa baban saya baba triple X baba नोंसोर मिथिना मिथिया Umaki Baba admit card kan nalar adar card nalar Beda nonton berapa mafor admit card Aku micahin balikin cara card nोंसोर lah Nah sebelum sana 2 September Nusa baban nama Ubro Kele This is Umaki Baba. He is a great Baba. Oh shit! Kerasaan gotofोर नोंसोर दा मोनानि 8:30 बाजियाव बाबानि न' उसुंगुरियाव फैनानै क्वार्टार मोनसे आरो चिकेन बिरियानि लाबनानै दिन्थाय अब्लानो नोंनि बे उराबनाया गागोन Baba. Sampai baba jai. Umaki Baba ki jai. Triple X Dia Khalifa ki jai Hanglah sih gelu sere Johnny Sins Umaki Baba ki jai. Umaki Baba ki jai. Tangi tangde
Nisiyaw serba Biku lo udah sampai dah. Uci. Kalang sedikit.